दिनै बिबोनां दीपिकानि हाबा दङ ओमफ्राय बे साजायनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै एसे हाबानि डेक'रेसनखौ नायनानै लादो नोंथांमोना ओरै जाबाय नै ओरै गेट जाहैबाय आरोना नै गेट बेनो जाहैबाय साजायनाय नायनो हागोन नोंथांमोन नै वेलकाम टु द वेडिं सेरेमनि अफ दीपिका एन्ड जितुमनि नैबे नायदो ओमफ्राय ओरै नायनो हागोन नोंथांमोन बे जाहैबाय गेटनि आरोना नोंथांमोननो सिङाव हाबनानै दिन्थिनोसै एसे माबायदि साजायदों नोंथांमोननो बिराद बरिया डेक'रेसन ओरैबादि मोजां साजायदों आरो हाबानि मन्दपखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आङो बे समाव बेवाय गोजाना गासिबो भिडिअसो लादों बियो बिबान बाननाय हाबानि जाबाय दे सेम सेम बैनादो नों बैनादो दे नङाबा दे लरायनानै थाय दिन थायदा बे थिमायदा मावदो एकदम बेखौ खेवदो बेखौबो बास आरो बेखौ बोदो बेखौ बोसोरदो बे फार्स्टनिखौ हमथानोबो ना गोलैगोन बाबु हमथा फारसे आखाम मोनजायो आफाद गाइखेर मुरि जों सोखाबाय जों बेखौ खालायनांला दा जों न'आव सेथि बिबानाव थिंख्लि गंनै जाहैबाय दा बहाय हिसाबाव माने 5 केजि सिनि दंबाय आदा बे दं दंजोबखायो दा ओमफ्राय साफाता 1 केजि मुरि 3 केजि ओमफ्राय गाइखेर सेरनै गय 3 फन फाथैया ओमफ्राय फाथै 20 था मोननै बै खाथाखौ दोनदोंमोन ना 250 siawы kami bukan akan makan sama ini Hah?
गिबियाव मोजां बिखायाव लानानै आखाइ फुवारनानै दङ आं नेनानै नोंनि
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
गोथार जुलिनो ভিডিঅ' কেইটা ড্ৰাইভত আপলোড কৰি আছোঁ না মই অকণমান পিছতে পঠাই দিওঁ অঁ আৰামছে আৰামছে ঠিক আছে অঁ ঠিক আছে 맞네. Nước này là khả năng của mà con làm được gì? Thôi, nước thôi. Ôi, đi đi. ê hoa cái nào sẵn sàng này nè ê hoa cái nào sẵn sàng này nè Asan Hына हो Asan जानो दे हौवा गोदाना आसार सोनो हायो ने दे जुलि गायनो Asan सोनो हायाखै 아빠 지와 너희 아빠 नोंनि अननायाव संसारनि गासैखौबो साखि लाना आं दिनै नोंनि खाथियाव
गावखौ गथायनायजों लोगोसे आंनि हौवाखौबो सैथोआव नोंनो गथायबाय आं आंनि हिन्जावखौबो सैथोआव नोंनो गथायबाय आफा नोंनि अननायाव जोंनि संसारा गोजोनै जै जै मै मै जालांगोन आफा नोंनि बोराव हे गुरु गोथार इसोर आफा जिउआ नै आफा अननायजों लोगोसे आं आंनि संसारखौ खान्थिजों फालिनो हाथों आं आफा गासैयावबो नोंनिनो होनाय आफा सुखु दुखु गासैयावबो नों थाफागोन आफा आं फोथायो हे गुरु गोथार इसोर आफा जिउआ नै आफा अननायजों लोगोसे आं आंनि संसारखौ खान्थिजों फालिनो हाथों आं आफा गासैयावबो नोंनिनो होनाय आफा सुखु दुखु गासैयावबो नों थाफागोन आफा आं फोथायो Bisa sudah di si Pak. Itu punya lebih salah. आशीर्वाद
बायदों बिराद इसिबां एडभान्स खारबाबो माने हालानो जोङो दे बेखौ दोनथ'दो ना सिनि बोरल' होथोंसै टाइमा थोला आरो मथा मथि 1 घन्टासो नांगौ ओंखारलांनो नोंसोरो लानांगौ आरो औ पास जाबाय नोंथां Deza. Salti godankौबो एसे खेमसे salti goदानखौ होनदों salti जासिगोन दे जा हिनजाव गोदानखौ नायो हौवा गोदाना लांसिगोन Garia, ini video ini. Sudah Garia, langsung. हिनजाव गोदानखौ लानानै थांबाय नै गारिजों